गसाइगावनि एमएलए रिहन मामोन जिरन बसुमतारी सार आरो नेरखां खाख्लारि आदा बिथांमोना बुंनायखौ आङो एसे नायदों, नायजोबनाय जायाखैसै। जिखि जाया आङो गसाइगावनिफ्राय जिरन सार एमएलएआ आंखौ गोबां गाज्रि रायबाय नालाय बिदिबाय, बेनिखाय आं थालिर थख्ला लानानै माबायाव सालबारियाव फैनो गोनां जादों आरो बिराद गाज्रि रायथायबायलाय थानो हायि जाहैबाय आंखौ। माने आंहा बेयाव मा होनना बुंगोन, बे गसाइगाव आंहा बिराद साल्थिफोर दङ नालाय, साल्थि मोननायाव आं गय पुलिस नायनो थांदोंमोन। गय पेपार खालामगोन दां, उनाव माय फिथाइ मोनगोन दां होननानै गसाइगाव गय फुलि नायनो थांदों आरो आयं। बिराद गाज्रि रायबाय आंखौ एमएलएआ। ओइ नों उदालगुरिनिसो, क'क्राझारनि नङा, नों मानो फैदो होनलायनाय जाबाय। दा बेखौ गिना आं सालबारियाव फैबाय, आं मिथिबाय। दा गावहा आंखौ उदालगुरिनि होनबाय, ओइ गसाइगावनि क'क्राझारनि नङा होनबाय, आरो मैया गावहा बिटिआरनि बाहेरनि माबानि गुवाहाटिनिसो बिजेपि जमा लाना फैनानै मिटिं खालामफैबाय आरो। दा मा जाखायो नङा होमबा, आंखौ रायबाय गावहा उदालगुरिनिसो क'क्राझारनि नङा होननानै, आरो गावहा बिजेपिनि मानसि लाना फैबाय आरो गसाइगाव जमा। बिदि जादोंना, दा बिनिखाय आं गिना फैबाय आरो। दा बे लेंहरबासो थांसिगोन आं। दा आरो जाहैबाय जों आदा नेरखां खाख्लारि आदाया जोंनि गामिनि नांजाबनाय, बेबो बिराद गाज्रि जाहैबाय आरो। दाथ' रायथो मा होनना बुंदो, जोङो एम्फौ मानसि नालाय रायजागोन, एम्फौसो होनना बुङो आंखौ प्रमद साराबो। दा बै नेरखां खाख्लारि आदा मोनानो आंखौ ओइ माबायाव इउपिपिएलआव फैदो, माल मोनगोन होनग्राया बिसोरनो। एकदम माने इउपिपिएलआव नोंसोर बायदिया लिडार जाफैनांगौ, गोदान नेतृत्व होफैनांगौ होनग्राया बिसोरनो। आयं आंखौ मिथिबाय, औ होमबालाय बिसोरनो। दा माबाया मा होनना बुंगोन, बिल मोनगोन, एकदम माल मोनगोन होनग्राया बिसोरनो। दा नै दाखालि मैया फैसा सायाव उन्दुनाय नुवाखै होनबा माबायाव निउसाव, बिनिखाय डाबल होनो नागिरदों आंनो, आरो डाबल होगोन आंनो। एकदम बिराद लिडारगिरि जाफैनांगौ आरो आं इउपिपिएलआव बेबायदि। खिन्थु जों दिनै मा फैसानि थाखाय नङा, पावारनि थाखाय नङा, पावारनि थाखायब्लाबो बिटिसिखौ बासायनो थाखायसो दिनै नांदों, नङा होमबा। जों फैसानि थाखायलाय मा, आंथ' कन्ट्रेक्टार फैसा होनानै आं थिखा मावनो हायोना आयं। दा बेबायदि नङा होमबा, हाया होमबा, आं हायोना। दा बिनिखायनो आङो रायजोखौ ओरै बुंनो सानदों। दा आं मोनसे मेथाइ खननाय दिलाय आयं नै। दा बुरखाय जा आइफोर अरनदयजों, दा बुरखाय जा बाजैमोन ट्रेक्टर पार्टिजों, दा बुरखाय जा आइमोन 75,000जों, दा बुरखाय जा बाजैमोन 10,000जों, दा बुरखाय जा बाजैमोन पदम फुलजों, नांगोलजोंनो एवख्रबना जागोन, हाग्रामाखौ जोंनो नांगोन। नाङा होमबा आं, जोंनो हाग्रामाखौ नांगोनब्रा, बुरखाय जानाङा। बेनिखायनो मा आइमोनखौ बाजैमोनखौ बुंजोबना हो, मिथिबाय।